खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो माने 1 किबि कार्डआव बेसेबां बर्ग फुट थायो माने बेसेबां बर्ग फुटजों 1 किबि कार्ड जायो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होगोन माने जोङो गोबां जायगायावनो खामानि मावनो थांनायाव नुदोंमोन जे माने कार्डनि खेत्रआव दे कार्ड बायनो थांबा माने 1 किबि कार्डआव बेसेबां थायो बा बेसेबां कार्डजों 1 किबि जायो गोबां मानसिखौनो सोंनाय खोनानो मोनो आरो दा दिनै नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनो हागोन माने 1 किबि कार्डआव बेसेबां बर्ग फुट थायो दा फुटनिखौ खोन्थाग्रोनि आङो इन्सिनिखौ उननि भिडिअआव खोन्थासिगोन 1 किबि कार्डआव बेसेबां बर्ग फुट थायो माने इयाव लिरना लाखादों आङो भिडिअनि गेजेराव लिरोबा गोबाव जायो नालाय ओंखायनो लिरना लाखाबाय मोनसेल' कुइसन माने 1 किबि कार्डआव बेसेबां बर्ग फुट थायो बर्ग फुट माने स्कुवेर फुटदि होनना बुङो जोङो इंराजियाव स्कुवेर होनना बुङो इयाव बर'जों लिरबाय आं बर्ग फुट माने 1 किबि कार्डआव बेसेबां बर्ग फुट थायो दानिया एन्सारा जागोन इयाव 1 किबि कार्डआव 1 किबि कार्डआव 144 जौसे 44 माने 144 बर्ग फुट थायो बर्ग फुट थायो 144 बर्ग फुट थायो माबोरै 144 बर्ग फुट थायो दा जों मिथिबाय जे 1 किबि कार्डआव 144 बर्ग फुट थायो होनना मिथिबाय दा माबोरै सुगोन कार्डखौ बेखौ बोरै सुयो नायना गोसो होनानै नाय दा भिडिअखौ नायजोबालासिनो ससेल' नायगोन दानै नायगोन आरो उनाव नोंसोर कमेन्ट खालामगोन आं मिथिखाथारगो फार्स्टआव जों इन्सियाव मोननै बुस्थु थायो ओमफ्राय फुटआव मोनसे थायो बे बर्ग फुटआवसो 144 बर्ग फुटआवसो 1 किबि जायो नालाय खिन्थु इन्सियाव मोननै बुस्थु थागोन इनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आं मिथिखागौ गेरेन्टि गोसो होनानै नाय होमबासो बुजि मोनगोन भिडिअखौ जोबजासे नाय पुरा क्लियार जागोन नोंथांमोननि डाउटआ माने 144 बर्ग फुटआ बेसेबांसो जायो 1 किबियाव माबोरै 144 बर्ग फुट थायो दाथ' नोंथाङा इंसिदो बर्ग फुटदोसो सानजाबदो माबोरै 144 बर्ग फुटदो 1 किबि होनना नोंथाङा फोरमायनो हागोन ना कमेन्ट खालामथारगोन नोंसोर गेरेन्टि गोसो होनानै नाय जोबजासे नाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबसक्राइब खालामना ला जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननो सहैग्रोयो दा नाय खामानिगोन उनाव गोसो होनानै माने हमना ला मोनसे कार्ड टुक्रा खिना लानि मोनसे कार्ड टुक्रा एग्जाम्पल हिसाबै मोनसे कार्ड टुक्रा खिना लानोसै बे मोनसे कार्ड टुक्रा इयो हमना ला मोनसे कार्ड टुक्रा इयो हमना ला मा होनो इखो 10 फुट गोलाव इयो हमना ला 10 फुट 8 फुटनि होनि 8 फिटनि इ गोलाव दे गोलावा 8 फिट बेनिफ्राय इ जाबाय 10 इंसि होनो इखो नैखो 10 इंसि इयो बेनिफ्राय इयो 1 इंसि हमना ला तक्ता इयो गुवार 8 फुटनि गोलाव 10 इंसिनि गुवार 1 इंसि रोजा होमबाना इखो माबोरै सानजाबगोन इखो माबोरै दिहुनगोन इखो माबोरै दिहुनगोन होननायखो फार्स्टआव फुटखौ लाग्रो फुटखौ हमना ला 8 सानजाब 10 सानजाब ओमफ्राय मामोन 1 इखि ओंखारहैगोन इमा 8 सानजाब 10 80 सानजाब 1 80 इ 80आनो बेनिफ्राय इखो मा खालामनांगोन नैबे 144 बर्ग फुटजों रानना होनांगोन इखो 144 बर्ग फुटजों बिदि रानना होनांगोन 80खौ इखो रानबा मा गोलैगोन सेबो गोलैया पइन्ट गोलैखागोन 0 पइन्ट ओरै गोलैखागोन माबा मोनसे ओमफ्राय इखो रानबा मा गोलैगोन डाइरेक्ट लिरनानै 0 पइन्ट नंगौ ना 5 5 5 5 5 ओरै थांबाय थागोन इयो 5 5 1 2 3 4 5 6 7 8 बेनिफ्राय इयाव 6 माने 10ता जाहैगोन इयो 0.555 10ता ओमफ्राय दानिया जों मिथिबाय माने इ काप टुक्रा मोनसेयाव 0.55 दङ माने आधा किबिनि इसे बारा दङ आरो इयाव मोनसे इ काप टुक्रायाव आधा किबिनि इसे बारा 1 किबि गैया दानिया हमना ला बेफोरबायदि मोनबा टुक्राबा बेसेबां जाहैगोन जेनेबा इफोरबायदि मोनबा टुक्रा मोनसे जातनिनो तक्ता लाबा होमबा इफोरबायदिनो 8 फुटनि गोलाव 10 इंसिनि गुवार 1 इंसि रोजा मोनसे टुक्रा हायोबाथ' मोनब्रै मोनबा पिस ओंखारखायो नालाय दा बेफोरबायदिनो आं इनिनो मोनबा पिस दिहुननोसै जेनेबा इदिनो एखे सेमनि मोनबा पिसखौ डाइरेक्ट इयाव सानजाबना होखायो मोनबा पिस सानजाबना होबाय होमबानो जाहैगोन इयाव मोनबा पिस सानजाबना होखाबा मा जाहैगोन इयाव मा जाहैगोन 5 सानजाब
थ' 30 0 थाखाबाय बेनिफ्राय मा जाहैगोन 8 25 ना 25 ओमफ्राय 3 2 28 8 बेनिफ्राय इखि गोलाव जाबो हासिगोन इयो बेनिफ्राय 5 सानजाब 5 25 इनि 2 दो 27 7 सब इनि गोजा जागोन 7 आनो गोजा फैगोन 7 7 7 7 7 7 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 इयो दाइरेक्ट फैसिगोन इयो बेनिफ्राय मा जागोन इयो पॉइंट 2 जासिगोन इयो पॉइंट 2 माने मा जायो इयो 2.777 माने 2 पॉइंट माने 2 किबि जाहैखाबाय 2 किबि 77 फीट माने इयो आराय किबिनि बारा 2.5 बान आराय किबि जागोन नालाय 2.7777 लाइन थांबाय आराय किबिनिबो बारा इयो हमना ला 2 किबि माने 3 क्वार्टार होननाय बायदि आरो 2 आराय किबिनि बारा इयो दा इयो इनि थांबाय इनिफ्राय इथ' दा 8 फुट गोलाव 10 इंसि गुवार 1 इंसि रोजामोन दानिया मोनसे खिन्थिबावनो 2 3 दिन होनना बुङो जोङो 2 3 3 4 थिं देथाबनाय न'फोराव लायोना 2 3 इखौ खबरना लानोसै आङो 2 3 बाबो 3 4 बाबो जिबाबो दिहुननो हायो दा 2 3 खौनो होग्रोनोसै आङो काटुग्रा आखिना लाफिननांबाय इखौ आखिना लाफिनबाय इखौ हमना ला 10 फुट गोलाव 10 फुट गोलाव इ 3 ओमफ्राय इयो 2 इ जाबाय 2 फिट 10 फुटनि गोलाव इयो ओमफ्राय 3 इंसि गुवार ओमफ्राय 2 इंसि रोजा दानिया इखौबो इदिनो फार्स्टआव मा खालामगोन फुटखौ लाग्रोबाय 10 खौ लाबाय 10 खौ सानजाब 3 सानजाब 2 इखि समान इखौ लाखाबाय 144 खौ लाखाबाय 144 नो राननांगोन नालाय 10 सानजाब 3 30 जाखाबाय नंगौना 10 सानजाब 3 30 30 सानजाब 2 60 इयो 60 जाहैबाय ओमफ्राय इ 60 खौ 144 नो रानलायनांबाय मामोन 60 खौ 144 नो राननानैसै डाइरेक्ट मा जागोन 0.41 नंगौना 6 नै पइन्टआ थालांबाय 6 6 6 6 6 ओरै थांबाय थागोन 6 6 7 बिदि थांबाय थागोन बेनिफ्राय इफोरबायदिनो खैथा थुख्रा लानो मोनबा दानि मोनबा लादोंमोन एबार मोनब्रै लानि इफोरबायदिनो जुदि मोनब्रै थुख्रा लायोबा बेसेबां जाहैगोन इफोरबायदिनो जुदि मोनब्रै थुख्रा लायोबा 7 6 6 6 6 6 6.1 माने 1 किबि 66 फुट इदि 66 फुट माने 1.5 किबिनि इसे बारा 1.5 आवनो 1.5 जागोन नालाय इयो 6 नि लाइनाव थांबाय 1.5 किबिनि इसे बारा दहायनियाबो 1.5 किबिनि इसे बारामोन माने दहायनियाथ' थांखांबाय माबा 2 किबि 10 क्वार्टारमोन मथा मथि हमना ला दा इयो 1.5 किबि दा 1.5 किबि इयो मामोन 2 3 नि हिसाबमोन जेनेबा इदिनो जिखियानो जा फुटआ 10 जा बा 8 जा बा 7 जा फुटखौ लाबाय इनि रोजाखौ लाबाय ओमफ्राय ना फुटखौ लाबाय इनि गुवारखौ लाबाय रोजाखौ लाबाय उल्टा उल्टिबाबो जायो गुवारखौ रोजाखौबो लाग्रोबाबो फुटखौ लाग्रोबाय बेनिफ्राय गुवारखौ लाबाय रोजाखौ लाबाय ओमफ्राय सानजाबना होबाय बेनिफ्राय 144 फुटनो रानना होबाय नै 144 फुटनो माने 1 किबियाव 144 बर्ग फुट थायो नालाय 144 नो रानना होबानो जाबाय जेसेबां बुजायानो जा माने फार्स्टनिखौ दिहुनना लाबाय बे खैथा पिस बेखौ दिहुनना लाबाय एखे जानांगोन खिन्थु जुदि एखे नङाबा मोनफ्रोमबो पिसखौ बेलेग बेलेग होनांगोन आरो दा बिखिनियानो दा आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।